हेलौ हेलौ अखा हासिगोन अखा दायो बहुद गोसोम जाबाय बेनिखायनो खारदों थिगसे खारदों आङो फैगासिनो दङ अखा फैसिगोन अखा खारदों खारदों अखाया अखा गोसोम जाबाय दै बाना जासिगोन मा दे बियो नै मा जागोन बेयो देन्जार गोथावथार गोथाव आं जानो मोनसिगोन गोथाव this is what is this निमन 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 निम्बु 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 थाइसे थाइनै जि गिदिर गिदिर खाथारनाय जि गिदिर गिदिर थार नैबो गिदिर गिदिर थार वाह वाह